बे बाथ्राया जाबाय एसे साननो गोनां बाथ्रा थेवबो दा बे फांसेयाव बुंनो गोनां जाया तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बुंनो गोनां जायोब्ला दा बेबादि बिथिंखौबो जोङो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा नोजोर लादों आरो बेबादिनो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जाफोरनिखि फरायसालियाव दिनै बर' बिजोङाव फरायसाफोरा जि खमायलांनो हमदों बिनि फारसे जोङो बै फरायसालिफोरनि जा फोरोंगिरि आरो जायगायाव थांना जोङो सावरायगासिनो दं जोङो माबादिहाय माने बे खमायलांनाय फरायसाफोरखौ जोङो बांहोनो हायो बेबादिनो हाबाफारि लानायनि लोगोसे जोङो नुनो मोनो जे बिथांमोनाबो दा माने लासै लासै फैनाय लोगोसे दा गुबै बाथ्राया जाबाय मानो बे बर' बिजोंनिफ्राय गुबुन बिजोङाव थांनायनि जाहोना जाबाय जोंनि जानोखि गारजेनफोर दोङो बा गामिनि जाफोरखि एसे मेलेमजिबि बिथांमोना सानो मा जे बर' बिजोंजों फरायोब्ला माने दा समनि लोगोआव एसे जुजिनो हाया होननानै सानो थेवबाबो जों बिथांमोनखौ बुंदों नाय जे बर' बिजोंजों फरायनानै गुबुन गुबुन माने आयदा बिथिङावबो दावगानो हादों जेरैबायदि जोङो बुंनो जे नैबे दा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय जानाखि औबारि गामिनि दा दिनैनि बे मिथिङाव जिथु लिंना लाबोनाय गाइड केरियार बे राजेन्द्र दैमारियानो मोनसे बिदिन्थि होनानै जोङो बै माने मेलफोराव जोङो बिबुंथि लाखिनानै जोंनि थुनलाइ आफादनि जों मावनांगौ हाबा बे हाबाखौ जों बेबादिनो दैदेनलांगासिनो दं बेथ' बे जोबोर मोजांनि बाथ्रा बेखौ माने थुनलाइ आफादाबो नाजाबोगासिनो दङमोन दा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे हाबाफारिखौ असम सरकारा हाबाफारि लादों बे जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बे मोनसे बरायजाथावना होननानै जोङो सानो नैबे समाव आरो बर' बिजोंनि जा फरायसालिफोरखौ जे दाफामफिननायनि बाथ्रा बुंदों बेनि सायाव नोंथाङा बे बाथ्रायाव बर' थुनलाइ आफादाबो नोजोर होदों आरो जोङो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बे बाथ्राखौ जोङो सावरायगासिनो दोङो बे बर' बिजोङा गुबुन बिजोंजों दाफामनायखौ जोङो खुनु पध्यै मानिनो हाया बिनि थाखाय बर' बिजोङा बर' बिजोंनो थाथों बेखौ जोङो बुंबोगासिनो दं बर' रावखौ मोजां मोनग्रा बर' रायजोफोर आइ आफामोन आरो लोगोसेयाव दिनैहाय जों फरायनो आखायाव लानाय बर' साहित्य सभा तामुलपुर डिस्ट्रिक्ट थुनलाइ आफादा फरायनो आखायाव लानाय आंनि फरायसाफोर आरो लोगोसेयाव दिनैहाय नुजाफैनाय गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय फैनाय फरायसा आंनि फिसाफोर आजिरा मोननाय फोरोंगिरि बे आजिरा गाहाय आलासि महरै आंखौ बाहाय लेंहरदोंब्लाबो आंनि मेन्टेलिटिया बेखौ बाराद्राय लायालाय आं गाहाय आलासि हिसाबै गावखौनो बाराद्राय साननानै लानो आरो मोनसे बेखिनि खोथा नोंथाङा रायज्लायनामोन सोलोंथाइनि आयदायाव समनि आंखालखाय जेरै 16 नभेम्बराव जोङो गेलेनाय बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय आयदाफोरखौ लानो हायाखिसै मानो होनना बुङोब्ला तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बर' थुनलाइ जोनोम सान सानखौ फालिनायाव गोबां सम नांगौ जानायखाय बे जाबाय मोनसे सोरखारनि नीति जाबाय जोंनाव बारा गोसोबो होनो हाला बिसेसकै टेट सिस्टेम फैनायनि उनाव जे टेट जेब्लानोखि फरिखा फाथियो अब्ला जोंनि बर' मिडियामनि फोरोंगिरिफ्रा टेटआव बाराद्राय क्वालिफाइ जाया जायनि थाखाय बर' मिडियामनि पस्टफोरखौ मोजाङै फिलाप खालामनो हायाखै बे मोनसे जाहोन बाथ्रा जोंहा अनेक बर' मिडियामनि फरायसालि थालांदों बेखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामोबा बेल' नङा आरो जुदि जिবিলাক जायफोरनिखि माने गोलैसोनाय सरकारि पस्ट दङ भेकेन्सि लाइन जाना दङ बेफोरखौ जों खोनानो मोन्दों मिथिंगाफोराव दा इउपिपिएलनि मानसिफ्रा बुंदों फिलाप खालामगोन मोजां बाथ्रा निस्सय सुक्तिनि सायख'थारि हिसाबै निस्सय बिथांमोना बेखौ हागोन बायदि आसा लायो बर' थुनलाइ आफादा एसे दरखार गोलैया खारन बर' थुनलाइया बै नार्सिंबो गोलैया बेवहाय बिटिआरआ निजा मोनसे आंगो दायित्व थानांगोन रेसपन्सिबल थानांगोन